गोबाव खालामनांगौ जों दा नै दैमा थांगासिनो दोङो गोरों मा बुंनो थाङो गोरोंथिङो लिया थांबा दुगैनो थाङोनो खान्थाल जानानै गरम नांदोंलै लिया लिया जोंनो दा दैमाथिं थांगासिनो दुगैनो होननानै दै ना हमनो थांनो नागिरदों आरो ना दैमायाव दैमा थेगोन दैजों दाख्लै दै बायफ्लंबोदोंमोन बेखौ थेगोन आरो थांगासिनो दैया दाबो रानाखै ओइ आसोल wah iro gozatarle oile ai tidak boleh दा दिनैसो सान्दुं दुंदोंलै जोंथि बिखौ डेन्जार नुदोंलै एसे कुमार नै भिडिअ आंना सानसेयावनो 3K थांदों ना नों मा दुगैगोन बादिले हा गोथाव दुगैबा बया गोथाव गरम नांदो खान्थाल जाना फैबावदोंसो oh my god जाले खान्थाल जाला गरम लांगियान लायदे सोरनिरा मा बुंनो सानो होआमाय मा बुंनो सानो जेबो गैया जोंनानियाव दुगैनांगौसो दा खान्थाल जाना गरम जादों होनलायदे ओइ आंनि मबाइल आनिया लोगोफोरा दुगैनो लिंनायखाय आंबो थांसै होनलायबानांगौ ओइले दै बारलाय ओइले माबाखौ नुलायबाय नैया लामायाव दैयानो दै गोजा जाजोबना दङ जोंनियाव लोगोफोर नैया अखा हानाया बेसेबां हादोंमोनलै सप्तासे आरोना 9 दिन आरो 9 दिन या डेन्जार अन्थाइ ओंखारबाय आलासै माला रानबाय दैया खामनाय बेफोरसो मालाय लोमजोबदों गामिथिंनिया न'थि मा बोरमा जाथावनाय बिदि गिदिरा राम बोरमा दै बालालै दै बारसिगोन दै ओइले बाजैया बन हमगासिनो दै बाना फैदों गोथौथार नामा नोंथाङा दुगैना बोरै नांदोंमोन दैयावनो मोनबाय इयाव बेसेबां दैयाव बेसेबां गोथौ गोदोरासै लोगोफोर लिया जोंहा दैया नैथिं उसिजोबदोंमोन आरो नै दिनै रानदो एसे दिनै थेनाव ओंखारदो आरो बेखौ बिथिं दै बाना गोजायै दैया रालाखैलै आरो मबाइल ला थेगोन नोंलाय हमगोन ओइलाय दै बार जाबदो आंजोंले ओइ मंगलले नोंसो गानबाय होमबा दायो उनाव इनिखौ गानगोन ना मबाइल गाबग्रा हाबदोंसै मोननायाव दुगैनोसै नै जों दा दुगैनोसै जों दालै दा सलाखौ मोजां खाना लानांगोन सला पेनफोरा बोरमा गलाबायगोन ना दैयाव दुगैबाय दै नै जोंहा खासेया ब्र'आ थांजोब्बाय जोंहा दुगैखाना फैबाय नै बार जाबोबाय दा दुगैना बोरै नांदों मोजां नांदों ना लोगोफोर जों दुगैखांबाय दुगैनानै फैबाय आरो बार जाबोबाय नै दुगैबावनो नागिरदों आरो गोथौयाव ओइया दुगैनाया गोथौआव गोथौआव बिश्वकर्मा बरेन ओइ सासे खारबो आरो बारना
मायाव इसको लेना है कैमरामैन को लेना है हाँ चलो चलो tanggo oh tanggo tuh balangin sob right maba mabi kan ma nere ang sini lagi marci minne dulu le dabla mau keluar hah Đây không mua gini mana so guys जों दुगैखांबाय आरो ना दा नै दा थांनोसै दैया दासो दुगैना बाय मोजां नांबाय जों दुगैबाय दै बानानि दैयाव आरो बहुत इन्टारेस्टिं नांबाय बाय मोनसे दैया गोथौ गैना गैया दैया बाय गोथौआनो दै बाना जाजोब्बाय जोंनि गामिनि आरो गाबोनफोर फैगोन ना फैया दुगैनो फैगोन थांनोसै दा जों न'आव नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन गाइस